Hello everyone, welcome back to my channel. आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दं। ओमफ्राय आंथ' बारा मोजां गैथ'वामोन बे साननैसो। बेखौनो आं नोंथांमोनहा फोरमायनो होननानै दिनै मोनसे भिडिअ लानोसै होननानै आं खालामबाय आरोना। आरो नोंथांमोनहाबो बरिं मोनगोन आंनि बखिबाय थानायखौ, बेखायनो एसे सूर्या नमस्कारखौनो जाबाब खालामसै, एसे ट्राइ खालामसै आरोना, रोङाब्लाबो। एसे मोजां खालामना लानि आंबो। दिनैसो एसे मोजां मोनदों आङो देहाखौ। नोंथांमोनहाबो बरिं मोनगोन आंनि बखिबाय थानायखौ खोनासंबाय थानो। हाथारा लोगोफोर, बोलो गैला, हाला आं। दासिमबो मानो आरो बियो। लिन्थि बेरनाय टाइमावथ' फुरा मानस्रावजोबोमोन आरो, बुज्रावबाय थानांगौ। लिन्थि बेरनाय टाइमाव जाया जाजाखादों बे मिथिखायो, बिराद मानस्रावो। ओमफ्राय निम बिलाइया बिराद इम्परटेन्ट आरो, माने निम बिलाइजों एसे बुज्रावनानै लाबाय थानांगौ आरो। आंनि बखिनायखौबो नोंथांमोनाबो बागोन, बेनिखायनो आङो बखिनो मोननैसो एक्सारसाइज खालामसै आरो। बोलो गैया, थेवब्लाबो ओरैनो खालामसाबबाय आं। बिराद मेंबाय लोगोफोर, बोलोआनो गैथारा जादों आंना, फुरा विकटार। ओमफ्राय आं दा खोन्थाफिनसिगोन आंनि जानायखौ। 10
जुननिफ्राय जादों आरो दिनैसिम दिनैथ' 29 जाबाय दिनैसिम बारा हामनाया हामबाय ओमफ्राय दाग साग दं आरो ओमफ्राय बोलो गैया मोनो ओमफ्राय एसेयावनो मेङो आरो 8 days बिसिनायावनो थाखानांदों गाज्रि मोना लोगोफोर नोंसिनि भिडिअखौबो आं नायनो हायाखै मानोना आंनो अबस्था गाज्रिमोन ना आसा खालामो नोंसोर गासैबो मोजाङैनो दं आंबो दासो एसे मोजां जाहांबोदों आरो टाइम नांबावगोन आंनो मोजां जानो थाखाय फुरा दाग दंजोबो नै दाबो फुरा कमप्लिटलि बेरखादों आरो मोनसेबो जायगा खालि दोनखायाखै आथिं माने आखाइ माने सेस बेरजोबदों बोलो गैला आं बेखौनो नोंसोरनो शेयार खालामनो होननानै दिनै भिडिअ लाबोदोंमोन आरोना लोगोफोर स' नोंथांमोनहा अननानै मोजां मोनोब्ला नायलांदो आरो नायलांगोन होननानै आं आसा खालामथारबाय आरो जाय गोदानै नायोना आंनि चेनेलखौबो नोंथांमोनाबो सापर्ट खालामनो होदो अननानैहाय थ' बिदिब्ला बाराबो बोलो गैला आं खालामनोबो हानाय नंला बखिबाय थानोबो हाला आङो भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै नामा लोगोफोर बिदिब्ला दिनैनि कन्टेन्टआथ' बारा इम्परटेन्टबो नंखाया आङो जास्ट नोंसोरजों शेयार खालामनो होननानै फैदों आरो आं मा जादोंमोन मानि थाखाय भिडिअ होआखै गोबावथार बेनिखायनो आं दिनै मोनसे ओरैनो टाइम पास लानानै फैबाय आरो बेसे ओरैनो थाबाय थानो रुमावबो होननानै खालामबाय आरो पुरा गोलोमलायदोंलै दसे खालामनायानो बोलो गैथारला जाथारदों बिदिब्ला बावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ माला मोनफैगोन आं मिथिथ'आ आंना बोलोआनो गैथारा स्ट्रेन गैया दाबो नै मोखांफोरा लेथ्राथार बिराद गाज्रि नुयो थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय